देवारे बिसिनि बद्रशिल पारागो थांनाय हर आनुमानिक 7टा समायो जोंनि ताखुक बुंतांखौ परशुराम रियांनि नक हताचा खामै थांखा ओनबाय जों तिनि 48 करमसारानि अंगै बुबाग्रानि सेंग्रा वारियर संगै जोंनि कैंडिडेट बुथिन लगै दंगो जोंनि फाइ सपाइजाक जोंनि ताखुक जे मिया हर नक खामनायनि बागै अबनो जों बासकां 16 तारिख बुथिन विधानसभा चंमारि तो बिचुं ताबकतो जों जेतो फारि जों बिनि टेम्परारि जे बिनि चागै थांनायनि बागै जों कुनु पार्टी नङै जों चुबाय गलाक जों एसएच नि ताखुक जोंनि जाति जोंनि दफा हिसाबैनो जों बनो नायनानै फैदो जोंनि जायगाखौ जोंनि दङ जोंनि ताखुक दावब्ला गेवनो आं हास्टेनि जतुलफोर आं हायदो फैना मिथिगौ जों इमाहाय जरागो हर तयबै जों कासाल दंनानै तानिके जों पारा बिसिं हापं हातायो जों गरिब तिननि नक करै जत सननि नक बेरानि नक अनबायनो चाराय खनाय हरते बेके हाकसाल खायै जों जोंनि नक ग्रुपनो जों सेफ्टि लारनो बगै जोंनि साखनाव सेफ्टि लाबोया हायदो इमोखा बद्रशिल पारा देवारे बिसि अंडर 48 करमसर एसेंबली जे नक खामजानायनि बिनि मुंताम जरा कयतानि सिमि कयतागो मो नक खामका जर नक खामजानि मुंखा बसुराम रियां मिया सारिकनि आनुमानिक 7टा 7:30 समनि नक खाम केबो माने खनै कोनो हाय खामै थाका नकनि मुंसामानि मारक मालिया तानिके सननि नक बेरानि नक जों जतन साइमानो सन बेरा तासारा इमोखा ड्राई सिजन ताबो बेलेखिनि जतन रानसाजाक के हडनांखा हंकाय ऑटोमेटिकली बो खामै थांनाय गे कुनु करेकारा कुनु तयनि व्यवस्था करे बुंनि मानिनो तिखलेलन मतो अने बुंनि मानि जत्त नंनि मानि जत्त दामेज होइन थांका केबोनि साग देरा मुंदे दं अन खामतानि नक खामतानि केबोनि सागले देरा लिया तबे बुंनि मानि जे प्रॉपर्टी दंनाय जत्त दामेज होइन थांका